너는 너는 파이프로 기사 리바이 걸어도 사기도 이거 오케이 아승 아프리 동인가 아프리 동 가자면 한다 아승 동으로 그러니까 방금 একজন ভরে একজন ভরে একজন ভরে একজন या पर इधर बड़े गाइस देखो तो भाई राम दे खाजे राम दे kan sama ni sewa tu Abon yagla sing phainu khasina ra 24 ramchandra ga abon yagla sing asuna bogi jaya pa tai ba phai sakwa kena bogi jaya pa jao jaya pa ong haike kebang ma sina ra tai bo oncholni tai bo IMW tai bo kebang ma Hongkaham tini chongro sini mare haduk NC village ni andaro sini labunya sini sekolah mardok sing kaisa cikon cha sini program sini relief sing kaisa bagnai sing joton sigok amok ketalia ek mas lai thangka tipara jogo sing lockdown khlaimani kono kam kas korei amok sini central government order tei sini state government order जों सिगो हठात क्लै कदाल बेराम तिनि 12 बছर फायका कोरोना भाइरास सिं खनागो कोविड-19 ओ बेराम ताक पयन्त बिथि करui रुग कफा खांखाय कराखे कफा खांखाय अब जों थांनानै कोनो सम्भावना करui आबांगै जों बेलाय वानामा सिंसा ओ बेराम कटाल रुगि कटाल ताकन बिथि तयरिं याखो अबन कासना बागै Sini सरकार होइते जों घोषणा खारिखा लकडाउन केबो गान्धर मातंगिया बुथुके मातंगिया ते जों जे मानसाक साफ सुथरा याग्रक साबानाय मा हुनाय मा सुनाय तमुं जामुं काहामखौ मा तंनाय जामुं मुं काहाम मा जानाय ते जों अजरागो जाते काहाम जागै तंनायनि बागै जों कयगो ते जों बिसिङाव साफ सुथराखे तंनायनि बागै ते कक सालायफोराव आखराव बाहायनो जों हाताल कक सालायखौ जाव ताक फनो जों साइमिया तामुंगिया नों फानो गफा मानो आंखौ गफा मानो केबो ग्यारान्टि करै तिप्राव जों कपाल गाहाम हमानो तिनालसु बारियाखौ फियाबा निनि महाराष्ट्र मुम्बाइ रगो बार मिसिन बाराय दङ उतावा न खब फोन खायवानो दिल्ली रगो बाराय तकबांमा दङ निनि गुजरात दिल्ली रगो निनि हैदराबाद आइ रखाय बार मिसिन बाराय दंखा बेलाय वानामा सिंसा आबनो बनो काटिना बागै बनो जों फाइट खाना बागै चिन्ताबो सरकार तरफ থেকে जों ताबो एक मास लाई थांगासिनो कोनो काम काज करै के विशेष के तिप्रासारक बेलाय जों गरिब काम काज खायथानाय रक सामुदाखै मासाया रक आबाहेरक गोबां मा दङ आबाङै जों जे मानसाक चिनि पार्टिन होइते आइपिएफ ते होइते ते गोबां मा संसा दङ चिनि एनजिओ दङ गोबां पार्टी दङ आबरनो बोसों कयनाय जाते जतन चुबाना बागै अजरागो जों ताकफोन सामाय खाव चिनि लकडाउन बहर क्लक नाय ताकफोन जों ठीक निमायाखौ बनि बागै निरक किसा
अजरागो किसा कामखौ दंलायबायदि दिनै साफ सुथ्राखौ दंलायबायदि किसा दै जों दैयाव मुथुं नुखै बेलाय जावनि साव दै गुदुंनाखौ नुखै हामो बे साराव सब गरम खोमा दंनाय आबाग इसा एक्सारसाइज तो खामखौ जाव गे जेबरक दुर्बल आबनो फाटखे दारिखौ फाउन खोनावसो आबागै नोनो जों कयनाय अजरा किसा दिनै बिसिगो सुजु जों नन बारं बागमा सिमिया जि एवारनेस प्रग्राम अजरागो जों बाके तंनाय जानाय आबो जों सिना नांगौ आगोनि स्लाइ जों किसाब दिन दंजामो मास्लायनाय दिनै याग्राव कामखौ मा सुनाय दैराव कामखौ मा तुगनाय अमहायराव दैराव मुथुं मुगै नुखांखाय बेलाय जाव आबागै आं जतनो कयनाय जे मानसि जों किसा सुबाय दंमोन आरो दागा दिनै पार्टी दरसे जों सुबालायसो सुदो आरो सिमिया सारा तिब्रा जों माइ सामखाय दं आं जतनो कयनाय जतनो एनजिओ जखुनु पलिटिकल पार्टी अजरागो कोनो पार्टी हिता हेलायदि कोनो धर्म हिता हेलायदि कोनो जाति हिता हेलायदि दिनै एक नम्बर शत्रुखाय कर'ना भाइरास आबो दिनै शत्रु कतर आबो पाइमानि परेव जों जेफांलायमोन अजरागोखाय दिनै मेइन टार्गेट थिंखाय जों कर'ना भाइरास जों मा मेसेमनाय बाहाकी मेसेमनाय नों बाय आं बाय सरकारनि काउनो खानाय मा दंनाय जे सरकार अर्डार मानि बहिखौ मा चलायनाय गे फियाबा आं लुखाव पाराव हंगाय थिन बरक आसो अब गरै कनसास गरै आउटला जों साइरेखा दिन सरकार बाबे अफिसराव जे बरक जत्तनो मोखां माने मास थुइमा थांनाय मास थुइनायखौ फाइन सिमारिनाय ओमफ्राय आं साखलायगा जों आउटला राव हमखाय जोंनाव तो बारा बरक बा आसो जों खेल करिलाय किन्तु जों वाना मा खेताबा पारावनि बरन वानाव पारा जुदि कफाखांखाय तेरो खकरिखा और दिन डाक्टर गाहाम गरै हस्पिटाल गाहाम गरै आउटला खबर आरो गमा दङ और कि दिनाव रखाय आबो जों वानाव आमाङै नाव आं कयनाय अजराव जों जत्तनो किसा फायदि सरकारनि कगनाय चलायलायनाय दैजिनि बिसिङाव जों गोजान गोजान खाय गेबनो वालाया सलायाखलाय जों दंखाखौ बेलाय जाव जत्तनो हामबाय खुलुमबाय हामग्रायते फरेस्ट मिनिस्टार सारनो दिनै लाइ थांनाय मार्चनि 24 तारिखनि सिमी सारा पृथिवीनि लगे लगे चिनी भारतबर्षआवबो कर'ना भाइरास जे একটা मारात्मक बेमार कताल आबनो तैयाकई लकडाउन खालायमानि अब एप्रिल मासनि 14 तारिख जरा सेकांगो रजाक दंमानि ताबुक तैसा आबनो फलगै ताबुक मे मासनि 3 तारिख जरा साइमेनिया 3 तारिखो दसं पाइनो पाइया जार फले चिनी गोटा भारतबर्षनि लगे चिनी त्रिपुरा हास्टेवबो गोबांमा जरावो महाय कठोर बेमार जों नुगियाखौ आबनि बागै चिनी ग्रामों थुन शहरों थुन सामुंमानिया गोबांमा दङ आबनि बागै विशेष खालाय जारा एक অন্তদয় অনুপনা বিপিএল এবং তলাও যে বিয়ালনি বিসিঙ্গ তঙै তংनाय नुफुंरकन ও লকডাউন নিপিয়ত বাহাইকে কোন রকমে মাই বরকন মাই সিবিপানো ছাওই বরক কাহাম তङैमान आबनो वानसुबुयाखै जों चिनी त्रिपुरा हास्ते हाफां आबनो वानसुबुयाखै गोबांमा फेसिलिटी रिखा বিপিএল অন্তদয় রত্ন मागना माइरं रक बागखा एवं आबनो कारिबो जे एलपीजी गैस आबो रकनो 3 मासनि बागै मागना रजाखा आबनो कारिबो गोबांमा गभर्नमेन्टनि फेसिलिटी रि तंमानि यागलोबो जों पार्टी आईपीएफटी नि उद्योगे चिनी 24 रामचंद्रगढ़ विधानसभा केन्द्रआव लाइथांनाय एप्रिलनि 1 तारिखनि सिमी विभिन्न जागाव चिनी 17टा एडिसिभ लिस्टनि जागाव जों 50 फेमिली 24 फेमिली 60 फेमिली अमहायख्लै 5 केजी माइरं 4 केजी माइरं 3 केजी माइरं 1 केजी आलु अमहायख्लै जों गोबांमा जागाव बागै तंमाहाय दिनैबो चिनी पद्रिल ब्लकनि बिसिङाव मारे हादक एडिसिभ लिस्टनि लाबोनिया गामियाव जों दिनै महायख्लै कायसा चिनी बिसिङाव स्पन्सर खायनाय जों मानखा तै पन्चायतनि सभा लायमानि बिसिंथै खालाय दिनै जों जागाव जारा दिनैराव फायनाय रकम जों माइरं थाय जोंनि साबान दक जे नांमानि सयाबिन दक जों बरफनो बागनाय तैयाव हायखाय जों बागमानि लगे लगे किसा हजाक तंनायनि बागै सचेतन तंना बागै आं कयना मुसुंगो जेन जों अब बखुबनि बिसिंथै याकनि बिसिंथै मकलनि बिसिंथैनो अब ओ जे बेमार अंगै मानो सलाय मानो आबनि बागै जों बखुब साबधान मा तंनाय हायसुफ्रु कुसुफ्रु केबो बाय गाना गाना आंयावै याक खलबै मा कुसुखनाय आर जों बर' रक्सा लाइमानि बिसि आफानो 1.5 मिटारनि मतो जों डिस्टेन्स
দূরত্ব চালমানি বজায় মা নারেকনাই তে আবনি লগে লগে जों বাইরেও যে কোনো জায়গা থাং ফাইব ইয়াক जों পরিষ্কার পরিচ্ছন্ন মা সোনাই চিনি যে সময় তংমানি রি রত্ন পরিষ্কারকে সাতুঙ্গ মারনাই মা সোনাই এবং অমহাইখাই তংখানখাই যারা তাবুকসুক যারা ও করোনা ভাইরাসনি কোনো একটা মেডিসিন তৈরি ইয়াকো হাইফানো সাবধানতা হিসাবে गोबांमा साइन्टिस्टफोरनि बिसिंथि सायमानखा जे साल' बिसियाफानो वाइथाम कुथुं रक नंगै माखाय गाहाम तारपरे किचा सरिनो खराक खालायमा तंनाय हने आबनि बागै जों महाय जराव सानानि मुसुंगो निश्चय जागाव जों 1.5 मिटार 2 मिटार रक डिस्टेन्स नारगैयाखै जेबाबे डिसिप्लिन मेंटेनेंस खालायजाखा थिक अमहाय जों खालायमाखाय सानाय आर सिनि ग्रामो रमदि सिनि मास्क करि हिनफानो रिपुटु रकनो फानो जों बा सिनि जे একটা রিচিকন রকনো ফানো जों बुकुगो खबैतन मांखांगाय गाहामनाय आर नांगियातै बाजार सदाय रगो हायनो रुप रुप थांयावै नांमानि सब टाइम नि बागैनो नांमानि सब जरानि बागैनो हयतो तिनि सब समय बाजार थांगाय बरफ बांगो आबनि बागै একটা पारानि बरफ बा निजिनि नक गानानि बरफ थानाय तंखाय बनवाइसा कसारि रके एकबार हातिं तुखाय 2-3 दिन थाङो तारपरे ताइसाफोर नोंनि स थांगाय बिनिबो नों तुइ फायते अमहायख्लै जों जेटा गेदारिं जे गोबांमा बरफ जमा उंमानि जागाव जों फातला खाय मांखांखाय गाहामुंनाय आंखे आबनि बागैनो तिनि जाराव फायनाय रखनो बां कयनानि मुसुंगो के आबनि लगे लगे जों मनो सानानि मुसुंगो जे चिनि पार्टी आईपीएफ की त्रिपुरा सरकार रही तंगमानि यागुलोबो चिनि पार्टी आईपीएफ नि तरफ থেকে এবং চিনি যারা এনজিও খাই তংনানি তরফ থেকে এবং চিনি যারা সেলফ হেল্প গ্রুপ খাই তংনানি তরফ থেকে অমহাই বিভিন্ন চার্চনি মন্দিরনি তরফ থেকে বসুং ডিস্ট্রিবিউট খাই তঙ্গ সেই অমহাই খাই আগরতলা হালেলুয়া ব্যাপটিস্ট চার্চ বরকবো ফাই চিনি রামচন্দ্র গাত করি বড় রত্ন চুবা ফাইকা সেই অমহাইকে जों সরকারিভাবেবো এবং বেসরকারিভাবেবো চুবালাই তঙ্গ ओंखाय जत्थ बरकनो जों बेसक सुबाय माननो साइमि हाइफानो चिनि जे बसकांगो जों जे आइडेन्टिफाइड खालायनाय जे रै नुकमानि आबनो जों सेफ रेवै तंगो ते अमहाय खाय छोदो जागाया विभिन्न जागावनो जों मोटामुटी 1-2 बार तो बागै पाइका हाइफानो जत्थ जागाव खाबार उंयारो फानतंग मानो कारण 1 मासनि गोबां बन्द दंखा आबनि बागै जों बन्दनि बिसिङनो 3 दिननि आलादा खालाय जों चिनि ब्लकनि तरफ থেকে ब्लक डेभलपमेन्टनि फान्नो जों 3 दिननि खालाय सामं रखा आ सामं रमानि यागलो ताबो डिस्टेन्स बजायना रगैयाखै जों ताबो फैसा रेगा रिनानि बागै काम सुरु खालाय दङ विभिन्न पन्चायत ताबो काम चलै दङ तै आशा खालायो अमहाय खायनो जों जे मानसाखौ कठिन परिस्थिति व मोकाबिला खायना बागै आं कसारना मुसुंगो केबो एनजिओ सोसाइटी बा एनजिओ आफानो गामि आमचायो जुदि स्वावलम्बन माने सेल्फ सपोर्टिं उंजाक चुकजाक खाय अमति ताकुक रत्न अमति बुकुक रत्न बां कयना मुसुंगो निनि घानानि फेरै रत्न नंगो चुबादि अमहाय खाय जों चिनि पारा आमचायरखौ मा सालायनाय बे आबनि बागै आं थाइसा हायनो हाय चिनि सातनो हामबाय मारिबो सारा त्रिपुरा विभिन्न जागाव समय फाइलाया टाइम काबार खालायमायान बिसिनो फानो तिनि चिनारो फाइसंबाय बाक्सा ब सफाय मामनि बागै हामबाय ते हामबाय मारियो आनि डिभिजननि प्रेसिडेन्ट ते आनि पार्टी आईपीएफ नि सेन्ट्रल कमिटिनि आमनो मेम्बार ते चिनि मारे हादर एडिसिबिलिस कमिटिनि चिनि चेयारमैन ते दिनि पोलिंग रत्न ते चिनि सेन्ट्रल कमिटी पार्टी आईपीएफ नि मेम्बार एडभोकेट चिनि मिन्टु बाबू तै चिनि रतनपुर থেকে स्वरूप खालाय चिनि 6टा अञ्चलनि जत्थ अञ्चलनि चिनि रिजनेल कमिटिनि जारा प्रेसिडेन्ट सेक्रेटारि रथायनाय जत्थनो तैसा हामजागमाया फरे जों दिनैनि जे किसि सामायरं तै साबान रक बागमानि अनुष्ठान ताबुकनि बिसिनो सेंगेरिने जत्थ